Hello vlog to my guys. Hello vlog to my guys. Welcome vlog to my guys. Welcome to my vlog, by the way. Welcome vlog to my guys. क्या होता है? उल्टा other way. तो दिनै फाइनालि काटाराव बर' सिख्ला लोगो मोनबाय फुल बर' ट्रेडिशनेल ड्रेसजों ओंखारबाय नै जोंहा बिथाङानो जाहैबाय काटार एयारवेजनि only one बर' queen बर' cabin crew आंनि one and only first Bodo friend बेनो लाइफआव not even Qatar, not even in school, not even in college, not even in workplace. She's my first Bodo friend, like my first ever. खुलुमबाय Rosita सामफ्रामारिनि भिडिअ गासैखौबो बरायबाय. So दिनैहाय first time बर' सासे सिख्ला लोगो मोनबाय काटाराव बियो उदालगुरिनि रटानि ओमफ्राय बियो माने बर'फोरजों देराखै दे बियो नागाफोरजोंसो देरदों थेवबो इसिबां मोजां बर' भाषा बुंनो हायो उन्दैनिफ्रायनो बियो स्कुलनिफ्रायनो बियो बर'फोरजों थानानै देराखैना नागाफोरजों थानानै देरदों नागालेण्डआव थेवबो बियो इसिबां मोजां बर' बुंनो हायो आरो काटाराव 3 बोसोर जाबाय आंबो 3 बोसोरानो जाबाय थेवबो जों बर'खौ बावाखै फुल बर' ट्रेडिशनेल दख'नाजों ओरै गिदिंलायलाय सेल्फि नोङो जि सुन्दुरि नुदों बर' आं रायलायनो मोनदों मालाबाबो आं बर' रायलायनोनो रावजोंबो मोना फार्स्ट टाइम सोरबा बर' रायलायनो मोनदों आङो इयावहाय सुजा जाम्बिबो दोङो नै देखायो सुजा जाम्बिबो दोङो बियो मेगन सागासिनो मानो होनबा बेना डिउटि दङ बियो जोंजोंहाय एन्जय खालामफानो हायाखै बिचारी ओंखायनो ये होता है कैबिन क्रू वाली पर्सनालिटी नहीं झूठ बोल रही है ये है आर्टिस्ट इसने मुझे पहनाया मुझे तो आता ही नहीं है पहनना इतनी अच्छी तरह से पहनाया लाइक सो परफेक्ट नायदो दख'ना गाननानै जि खुसि मोनदों ना अच्छी तरह से पहना बियो जोंनि मा होनो only one सासेल' बर'नि केबिन क्रू आरो खोनादों माखासे मानि बर'फोरबो दंबावोनो जोंनि काटार एयारवेजआव सिख्लाफोर केबिन क्रू बाक्सा उदालगुरि चिरांनि बहानि दङनो ओमफ्राय आसा खालामो सानसे इसोरखौबो लोगो मोनगोन बिथांखौ दिनैहाय फार्स्ट टाइम लोगो मोनदों बर' आंनाथ' only one सुजाल'खासोमोन लोगोआनो सुजाखौनो आं बर' बानायबाय थायोमोन दा आसलियाव बर' लोगो मोनबाय आरो दायो बर'खौ लोगो मोननानै दख'ना गाननानै दसे जोङो शिल्पीजों रायलायनोसै अभी सेल्फी ले रही है नों इसवारी ना खाख्लारी खाख्लारी शिल्पी खाख्लारी रसिता सामफ्रामारि नेक्स्ट टाइमाव जोङो बेरायहैगोन काटाराव दख'ना गाननानै सानैजों सुजानि अफखौ नेनांगोन मानो होनबा सुजा बायदि रावबो बेस्ट केमेरा ग्राफार गैया सुजा गैयिनि थाखायनो नै बिदिसो लानांगासिनो शिल्पी आंनो माबाबो गिफ्ट लाबोदो I'm shy. गिफ्टआ खोन्थालाय नों बबेनिफ्राय लाबोदों गिफ्टआ अच्छा तो बे गिफ्टआ जाबाय all the way from Phuket and US so combination of two US आरो फुकेटनिफ्राय आंनोहाय गिफ्ट लाबोदों ओमफ्राय आं जेबो हराखैनोहाय इमान टेस्टी फुड आंखौ जाहोबाय बेयो आं बर' फुड जानो थाखाय किमान क्रेभ खालामबाय थानाय मा मोनजाखो खोन्थादो दे फार्स्ट तो आंनि फेभरेट सबाय मैगं oh my god अमा बेदर बुंजायो जोङो अमा बेदर ओमफ्राय आरो नाथु बाथोन बेम्बु शुट माय फेभरेट बेम्बु शुट ओमफ्राय आरो मैंगोनि सैलेड oh my god आरो थाइजौ बाथोन आं मोनसेबो संनो रोङा बेनिफ्राय सबेरसो मा टेस्टी संना जाहोबाय आंबो रोङा गोथाव जाया थेवबो ट्राइ खालाम भेरि नाइस कुक हा हिडन टेलेन्ट रावबो मिथिया बेखौ बे किमान मोजां खाम संनो हायो सुजानाबो हिडन टेलेन्ट दङ बेना नुडल्स बानायनायनि दा खिथिनो हाया बेक अफ द केमेरा सुजाखौ खोन्थानो हाया सुजाया नङाबा बुग्लिजोबगोन जोंखौ बर' सिख्ला लोगो मोननानै इमान खुसि जादों जि सुन्दुरि ना बर' सिख्ला लोगो मोनबाय फार्स्ट टाइम आं एखौ फर्स्ट टाइम एयारपर्टआव लोगो मोनदों नोंसोर लोगो मोनगोरदों ना आंसो फर्स्ट टाइम रोसिता को देख के लगता था सुंदर नहीं होते
नहीं उसको देख के लगता था कि बोरो सुंदर नहीं होते हैं अभी सेल्फी को देख के लगा कि बोरो सुंदर होते हैं कितनी प्यारी है मा होनदों सुजाया मा होनदों खिन्थादोंना सुजाया सानदों आंखौ नायनानै सानदोंनो बर'फ्रा मोजां नङादां महरा दा सेल्फिखौ नुनानै मिथिबायनो बर'फ्रा सुन्दरबो जायो माने महर गोसाबो जायो होननानै माने इयो आंखौल' नुदों नालाय बर'आनो ना जोंनि फार्स्ट मिटिंनि स्ट'रिखौ बुंदो नों बुंदो अच्छा थ' फार्स्ट टाइम आं बेखौ एयारपर्टआव लोगो मोनदों जों सानैबो लिभ्सनि थाखाय न'आव थांना मोननाय लाइक 1 year ago ना लाइक लास्ट इयार नङा बिहुआव दाख्लैनि बैसागोआव एप्रिल ना एप्रिलाव लास्ट मान्थ थ' जों सानैबो सेम लाइनाव गसंबाय थानाय लाइक स्टाफ ट्राभेल ना काउन्टाराव वेट खालामबाय थानाय थ' बे आंनि खिथु उनावमोन बे फनाव रायलायबाय थादों बर'नि रायलायबाय भाषा आं इदि टर्न खालामबाय लाइक इमान सरप्राइज लाइक फार्स्ट टाइम लाइफआव सोरबा बर' मानसि ना एयारपर्टआव नुदों थ' आं बुंबाय हे बर' रायलायदों नोङो आंबो बर' Oh my god, नंगौ ओमफ्राय बबे डिपार्टमेन्ट इदि रायलायनानै नाम्बार लगे कन्टेक्ट नाम्बार लालायलायबायानो जों नाम्बार एक्सचेन्ज जाबाय बिनि उनाव दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों जोङो फाइनालि एकसाथ टाइम मोनबाय मे जुन जुलाइ आगस्ट मास मोनब्रैनि उनाव मास मोनब्रैनि उनावसो लोगो मोनदों मानो होनबा सेल्फियाथ' केबिन क्रू नालाय बेनिया दैलि बेलेग बेलेग कान्ट्रि थांबाय थायो नालाय ओमफ्राय बियो मालाबाल'सो न'आव थानो मोनो ओमफ्राय बिराद गोजान बेसेरे घन्टा मोनसे लायो बिनि न'आ जोंनि न'निफ्राय बेसे होमबाबो नागिरनानै फैदों आंखौहायो ओमफ्राय जोंनाथ' एसे गोजान जायो नालाय ओमफ्राय आंनियाथ' माने इयावनो थाबाय थानाय ना जोंनियाथ' जेब्लायबो न'आवनो थाबाय थानाय जायो जेरावबो थाङा ओमफ्राय बेनाथ' थांबाय थानो गोनां जायो ओरैनो गोबावजों खेबसेल'सो लोगो मोनो दानिया आरो बर' सिख्लानि भिडिअ फैबाय थासिगोन आरो आंथ' इमान खुसि लाइक फार्स्ट टाइम आंहा सोरबा बर' फ्रेन्ड दोङो फार्स्ट टाइम आं दा सोरबा मोनदों कि आं बर' लेंगुवेज रायलायनो हागोन नङाबा आंनि न'आव फेमिलि मेम्बार्सनि लाबा रावजोंबो बर' रायलायाखै फार्स्ट टाइम बेनो सासे मोनदों मानो होनबा बि थानाय जायगायावबो बर'आनो गैखाया ने नोंनि रुममेट फ्लाटमेट रावबो बर' गैया इनिया आंनियाबो गैखाया थेवबो आङो सुजाखौ बर' बानायबाय आरोना एथ' बर'आनो जाखाबाय ओमफ्राय सेल्फिखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों जाम्बि आंखौ गोबां मानसिफ्रा बुंहरोमोन कमेन्टफोरावहाय बर'आ नों हारसिंल' नामा काटाराव नों हारसिंल' नामा बर'आ होननानै आं हारसिंल' नङा बर' सिख्लाया एक्चुवेलि आं एयारपर्ट सिङाव हारसिंमोन ओमफ्राय दा आरो सासे लोगो मोनबाय सेल्फि खाख्लारि आरो दंबावो आं खोनानाय मथेबा काटार एयारलाइनावहाय बुहुत बर'फोर दं नाथाय लोगो मोनलायनाय जायाखै मालाबा बिदिनो लोगो मोननो हागौ जेरै सेल्फिखौ हठात लोगो मोनदों एयारपर्टआव मालाबा इसोरखौबो मोननो हागौ आरो लासै लासैनो ना सेल्फि एकदम नागिरबाय थायोमोन माहा बर' लोगो मोनगोन माने बिदि जायोना गोसो सिङाव जों माने जेसेखि बेलेग हादराव थाया मानो गावनि मानसिखौ लोगो मोनबा एसेबाबो मोजांसिन मोनोना खुसि मोनो ओंखायनो दिनैहाय फार्स्ट टाइम लोगो मोनदों सेकेन्ड टाइम like first official meeting like बै दिनाव जों लोगो मोनबाय होननानै नेक्स्ट टाइमाव जोङो बहाबा बेरायगोन बर' सिख्लाजों आरो भिडिअ खालामहैगोन आरो मा गोबां आपडेट होबाय थागोन आरो ना जोंनियाव मारै सफैदों मा खालामो गासिखौबो खोन्थागोन बेसे सेलारि मोनो सबखौनो खोन्थागोन लासै लासैनो ओमफ्राय दिनैहाय जोङो बहुत शर्ट टाइमनि थाखाय फैदों दायो उनावहाय नेक्स्ट टाइमावहाय बिराद टाइम लानानै गोबाव टाइम लानानै जोङो गोदान भिडिअ बानायहैनो थांगोन आरो ना बर' सिख्लाजों बे टाइम तक वेट खालाम बाखिथ' दहायनो गोलाव खोन्थाखाबाय बेखौ जइन खालामनोसै भिडिअखौ एन्ड खालामनोसै थेंक इउ सो माच गाइस